गोजोन 14 नभेम्बर बर' थुनलाइ साननि नोंसोर बयनिसिमबो आंनि गोजोननाय आरो अननायखौ नोंसोरनो जासिहरबाय। गोजोन बर' थुनलाइ सान सार। आया सार, दाख्लैल'सो माथो गथ'सा सान फालिबाय आरो दिनलाय मानिथो बर' थुनलाइ सान फालिबावनांगौ जाखोलै सार? मुसुनला, दाख्लै 14 नभेम्बराव आदै जवाहरलाल नेहरूनि जोनोम सानखौ गथ'सा सान हिसाबै फालिबाय आरो दिनै 14 नभेम्बर जों बर' हारिनि मोनसे गोथार सान माने बर' थुनलाइनि जोनोम सान एबा गायसनगिबि सान। बर' थुनलाइ सानसो। हाब सार, बेखौलाय मालाय मानोथो फालिबाय थानांगौ जाखो सार? आं बुंबायना मुसुनला, 14 नभेम्बर बर' थुनलाइ सान। इं 1952 मायथाइनि 14 नभेम्बर सानखालि क'क्राझार जिल्लानि बासुगावआव जयभद्र हागजेरखौ आफादगिरि आरो सनाराम थाउसिनखौ नेहाथारि खालामनानै बर' थुनलाइ आफादखौ जोनोम होदोंमोन आरो बै साननिफ्रायनो 14 नभेम्बर सानखौ जों बर' थुनलाइ सान हिसाबै फालिबोगासिनो दं। आरो खोनासं गथ'फोर, आं बे खाबुआवनो नोंसोरनो बर' साहित्य सभानि एमब्लेम अर्थात मोनद' नेरसोनफोरनि ओंथिनि सोमोन्दै आं बुंनानै होनि। आच्छा, साहित्य सभानि नेरसोननि गाहायथाराव थानाय बेखेवना दोननाय बिजाबनि सावगारियाव बर' राव गेवलांथों लिरनायखौ जों नुनो मोनदों। बेनि ओंथियानो जादों गियाननि बाख्रि अर्थात बिजाबानो जाबाय गियाननि बाख्रि। जों जेसेबांनो बिजाब फरायगोन एसेबांनो गियान आरजिनो हागोन। बुजिदोंना नोंसोर? औ सार, बुजिदों। आंनाव हले बांद्राय माथा मुन्दाया हाबालै सार, बिजाबनि बाथ्रा लेखानि बाथ्राफोरा। नोंनियावथ' बिदिनोसैलै। नै आरो खोनासं, नैथियाव बिजाबनि सायाव कासपुर राजथावनिनि स्नाना मन्दिरखौ थोंगोर गसंना थानाय नुनाय बे स्नाना मन्दिर नेरसोना जों बर' हारियादि मोनसे गिदिर हारि बेखौ फोरमायो। थामथियाव डिमापुर नोगोराव थानाय खाम्फाखौ स्नाना मन्दिरनि फारनैथिंजाय फसंना दोननायखौ नोंसोर नुदों आरो बेनि ओंथिया फोरमायो जे बर' हारिया मोनसे देरहासाद हारि। ब्रैथियाव नुनाय गासा एबा आलारि बाथिखौ जोंबाय थानाय जों नुदों आरो बेनि ओंथियानो जादों सोरां अर्थात जों मुलुगाव आलो गोजोनै थांनानै थानांगौ जायोब्ला जोंनो सोरां नांगौ जायो। दानिया दथियाव आलारि बाथिनि सेराव भारतनि माहारियारि दाउ मैनाखौ जिरायना थानाय नुनो मोनदों। बे नेरसोननि ओंथियानो जाबाय गोजोन आरो खौसेथि। आरो दथि एबा जोबथारनायाव स्नाना मन्दिर आरो खाम्फानि गाबखौ निला गाबजों गानाय जादों आरो बेनि ओंथिया जोंखो जेरै मुलुगमाया मोनसे अख्रांनि सिङावनो मोनसे नोजोरजों समानै थांना थानायनि खाबु होदों, थिग बिदिनो जों बयबो खौसे, जों रावखौबो गिदिर उन्दै, धोनि गोरिब, गाहाय थाखो गोजौ थाखो बासियाजासे जों बयबो समान, जों बयबो खौसे। आच्छा, दा नोंसोर बुजिबायना होमबा बर' थुनलाइ आफादनि बे मोनद' एमब्लेम एबा नेरसोननि ओंथिफोरखौ? बुजिनायाथ' बुजिबाय र' सार, खिन्थु मानोथो बर' थुनलाइखौ नांबाय थागौ जाखोलै सार? मोजां सोंथि। थुनलाइयानो जाबाय मोनसे हारिनि आयना एबा सिनस्रि बादि। मोनसे हारिनि रावनि मानदान्दाया जौगानांगौब्ला थुनलाइ सोरजिनायनि बिबाङा गोबां आरो बेसेन गोनां जानांगौ। जों थुनलाइनि गेजेरजों जोंनि जारिमिन, जौगानाय दावगानाय, जोंनि आसार खान्थि आखुथाइफोरखौ समाजाव एबा इयुन जोलैनो गियाननि फोथाराव फोनानै दोनलांनो हायो। आरो बेखायनो माखासे बर' सानसुमै थुनलाइगिरिफोरा गावसोरनि खन्थाइ, रायथाइ, सल', सल'मा, थुनफावथाय आरो जारिमिन सोरजिनानै बर' हारिखौ फोसाबनो आरो जौगाहोनो नारा नाथा नाजाबोबाय थागासिनो दङ। ओंखायनो आं बुंदों, नोंसोरबो बिथां गेदेमाफोर सोरजिनाय थुनलाइफोरखौ फरायनानै गियानि जानो सोलोंनांगौ। जों अरायबो जोंनि बिमा राव बर' रावखौ सोलोंनांगौ, फरायनांगौ आरो मान होनांगौ। जों सानफ्रोमबो बर' रावजों रायज्लायनांगौ,
बर' रावजों लिरनांगौ आरो फरायनांगौ। नों जेसेबांखि गिदिर मानसि जाया मानो, नों जेसेबांखि गोजानाव थाया मानो, नोंनि राव बिमा रावखौ माब्लाबाबाबो बावगारनो नाङा, माब्लाबाबाबो नेवसिनो नाङा। नों जुदि बर' रावखौ बुंनो नागारोब्ला, नोङो जुदि बर'खौ नेवसियोब्ला, जोंनि बर' रावा सानसे लासैनो गोमालांगोन आरो बर' बिमाया जोंखौ जोबोद दुखु मोनगोन। ओंखायनो जोङो बर' बिमा रावखौ फोथांना लाखिनो बयबो नाजानो नांगोन। बुजिबाय दे होमबा दासो सार बुजिबाय। जोंथ' सानफ्रोमबो रायलायबाय थायो र' बर' रावजोंनो। दे होमबा बयबो नोंसोर ज'है बुंदो, बर' राव गेवलांथों, बर' राव गेवलांथों, बर' राव गेवलांथों।